Hanaimwnbla baolangsigwomwn Alari sekali, langsung kita berjumpa sih, ya? बैनिफ्रायनो थारनि सिदा ससेल आरोना फैदो थांना फै मानो फैखोनलाय नों एसे मोखां देखाय केमेरा cut out एसे माने बिराद अननायसो नोंनाबो बोरायबाय नोंनाबो उल्था जाजोब्बाय इनल' जादों नोंहा थाखादों एबार गस्ला कलारा थाबथाजोब्बाय बबे नायखो नों आया लागासिनो आं नोंसोरनि रायज्लायबाय थानायखौ रायज्लायबाय थाब्रा नोंसोर आं लाखुमागासिनो देखो ना लाभ डायरेक्टर बाबू का फुटेज ही नहीं है बेडरे बेबी कैसे 이게 뭔데? 씨발 아쉬워